एफा बुरजा फिसा खांबाय दां थेरेन गोसोम गोजा फिसाफ्रा निग्र गोजासो मासेबो फरायनो रान गैया नैसैमोन नारिया नै जोंना थेरेना फिसा जाबाय गोसोम गोजा ओमफ्राय महरा गावनि लायासै थेरेन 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 ए हायावसो थादों नै बस्थायावनो थायासै बिदिनो दहाय नागिरबाय थानायाव मोनाखै बेखौ सिरिनो ओंखाम जानो लेंहरबाबो फैयाखै मासे मानै माथाम माब्रै माबा सय सातथा अबावबा जाथि जाथि दङ गोसोमानो बांसिन थेरेन गोरलै गोरलैखा एन्जरफोर बायदिसो थेरेन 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 बेयावसो लाबोनांगौमोन बेखौ फैलाय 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 ओरै फैलाय ओरै फै ओरै फै निब'था निब' थेरेन र' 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 थेरेन र' दै र' मासेयालाय होरे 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 दे दे ओरै फै ओरै फै होरे सिखारलाय सिखार सिखार थेरेन सिखार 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 सिखारलाय सिखारलाय थेरेन सिखारनो हायो ना हायाथाय जि बुरजाखा नै मासे मानै थेरेन सिखारलाय बाला जाजोब्बाय गारि दोननाय खाथियाव सुनाय जादों हायावसो जायगायानो गैया सिखारबानो जाबायमोनहाय बियो गावनि आथिङाव नै ओरैजा मोजां मोजांखा हे मेगन गेवाखै खै मासजों गेवो फालाय मेगनालाय एन्जर बायदिथार र' थेरेन र' थेरेन
이층 마세. 그래 만져도 만져게 만져게. 레레. 응. मोनजाबाय बाला गोजा ओमफ्राय तेरेन एफा बुरजा फिसा खांबाय नों तेरेन गोसोम गोजा फिसाफ्रा निग्र गोजासो मासेबो फरायनो रान गैया नै सैमोन नारिया नारि मोनजादोंना मोनजायाखै बेलाय तेरेन होदो नायनां ओरै उन्दु ए मोनजादों नों बिदिनो थानानै होनांगौ सिगाङावथ' अननो रोङामोन बे साला दासो बुरिनायखाय अनग्रा जाबाय जि बिदिनो था बस्तायाबो नै मोजाङानो जाबावासै बस्तायावनो थायासै बाय बाय तेरेन थांसै आङो गुड नाइट